हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ UPSC निफ्राय भेकेन्सि ओंखारना फैदों आर्मि नेभि एयारफर्सनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो दा बेयाव 12 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय माखासे बैसोनि खोथा दङ नोंथांमोना मिथिनो थाखाय गासैबो डिटेल्सखौ नायदो भिडिअखौ जोबजासिम आरो टटेल पस्टआ दङ 400 दा बेनिखायनो फै जों गोबाव खालामालासिनो अफिसियेल वेबसाइटआव थांनोसै दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना बेबादि इन्टारफेस मोनगोन बेयावनो एप्लाइआ जागोन दायो लोगोफोर एप्लाइआ स्टार्ट जाबाय आरो लास्ट डेटआ 29 जुनसिम थाहैगोन नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन बिनिफ्राय एप्लाइखौ खालामनो हागोन बेयावनो फनावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो जेबो टेनसन लानाङा आरो माबोरै एप्लाइ खालामगोन आं नेक्स्ट भिडिअ खालामगोन दा जों नायग्रोनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन जे सोर सोर एप्लाइखौ खालामनो हागोन दा अफिसियेल नटिफिकेसन लाना फैबाय आं लोगोफोर नोंथांमोना नायदो अफिसियेल नटिफिकेसन बे जाबाय UPSCनिफ्राय फैनाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों माखासे वेबसाइट दङ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होबाय जे बोरै एप्लाइ खालामनांगौ लिंकखौ मोनगोन दा बेनिफ्राय लास्ट डेटआथ' 29 जुनसिम थाहैगोन दा बेनि गेजेराव पस्टआ मा दं नोंथांमोना नायदो आरो एप्लाइ खालामनाय लिंकआ जाबाय upsconline.nic.in बेखौ होखाजोब्बाय डिसक्रिपसनाव चेक खालामदो दानिया लास्ट डेटआबो जाबाय 29 जुन रिपिट खालामदों दा नेक्स्टआव जों थांनोसै पस्टआ मा बिनिफ्राय जोङो एग्जाम लिरोब्ला नेगेटिभ मार्किं मोनगोन होनना बुंदों नाम्बार 5आव नोंथांमोना जुदि रं जायोब्ला नेगेटिभ मार्किं दङ आरो बे एग्जामा अफलाइन जागोन लोगोफोर OMR सिटआव जागोन बिनिफ्राय ब्लेक बल पेन नोंथांमोना इउज खालामनांगोन एग्जामाव दा बेखौ खिथाग्रोबाय दानिया थांसै जों नेक्स्टआव दा नेक्स्टआव थाङोब्ला जोङो पस्टआ मा मोनदों नोंथांमोना नायदो नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव पस्टआ दङ गासै 370 आरो नभल एकाडेमियाव दङ 30 दा 370नि गेजेराव दङ आर्मियाव दङ नै लोगोफोर 208 आर्मियाव पस्टआ दङ बिनिफ्राय 42आ दङ नेभियाव आरो 120आ दङ एयारफर्सआव नोंथांमोना ग्राउन्ड डिउटि नोंथांमोना खालामनो मोनगोन जुदि नोंथांमोना साख्रिखौ मोनोब्ला दा टटेल पस्टआ दङ 400 नैबे नभल एकाडेमिखौ लानानै दा जों थांसै फैदो क्वालिफिकेसन नायनोसै आरो एग्जामिनेसन सेन्टारखौ नायनोसै दा लोगोफोर एग्जामिनेसन सेन्टारा नोंथांमोना दिसपुराव होनो हागोन एबा गुवाहाटियाव होनो हागोन गोसोबादि बासिना लादो बेयाव बिनिफ्राय जों नेक्स्टआव थाङोब्ला दानिया जोंनि क्राइटेरियाथ' इन्डियानखा बेखौ मिथिखायो बयबो बेनिफ्राय दानिया बैसोखौ नायदो लोगोफोर नोंथांमोना बैसोआ सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन बेयाव बैसोनि खोथा दङ दा बेयाव होनदों 2 जानुवारि 2003नि सिगां नोंथांमोना जोनोम जानो मोननाय नङा बिनिफ्राय लास्टआ जाबाय 1 जानुवारि 2006 नोंथांमोना बेखिनियाव जोनोम जानाय जानांगोन अब्लासो इलिजिबोल जागोन स' लोगोफोर बे क्लियार जाबाय दा नेक्स्टआव जों थांनोसै दानिया फैदो जों नायबावनोसै माखासे इम्परटेन्टखौ दानिया फैदो लोगोफोर क्वालिफिकेसन दा नोंथांमोना आर्मियाव जायफोर इन्टारेस्टेड दङ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना जिखुनु जाया 12 पास खालामनांगोन एबा हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाबानो एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा जेबो पार्सेन्ट नाङा जास्ट 12 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला इन्डियान आर्मियाव मावनो गोसो दङब्ला बेनो जाबाय नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव नोंथांमोनखौ लांनाय जागोन बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायोब्ला दानिया एयारफर्स आरो नेभियाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंब्ला बेयाव नोंथांमोना 12 पास खालामनाय जानांगोन लोगोसे नोंथांमोना साइन्सनि जानांगोन साबजेक्टआ जेरै फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्सआ नोंथांमोना थाथारनाय जानांगोन HS पासआव होमबासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बे जाबाय क्लियार जों थांबावसै दानि इम्परटेन्ट टपिकआव दा लोगोफोर बेयाव फै जों नाम्बार 4 फिस नाङा STफ्रा फिस दाननाङा नोंथांमोना जेबो फिस दाननाङा निल जागोन एप्लिकेसना जोबोर मोजां खबर STफोरनि थाखाय नोंथांमोना पेमेन्टखौ दाननाङा दा हाउ टु एप्लाइ होनोबा आं लिंकखौ होखाजोबाय डिसक्रिपसनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव जिखुनु जाया ID प्रुफ मोनसे हरनांगोन भटार कार्ड पेन कार्ड गोसोबादि हरनो हागोन जास्ट नोंथांमोननि ID प्रुफ बेनिफ्राय जों गाहायाव थांबावोबा आरो माखासे इन्सट्राक्सन मोनबावगोन स' लोगोफोर दानिया नोंथांमोनखौ एग्जामनि थाखाय लिंहरनाय जागोन वेबसाइट होनाय दंखायो नोंथांमोना वेबसाइटखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय पार्सनेल इन्टारभिउनि थाखाय लिंहरनाय जागोन होनना बुंदों जे जुदि नोंथांमोना फार्स्ट एग्जामाव नोंथांमोना क्वालिफाइड जायोब्ला क्लियार जायोबा नोंथांमोनखौ गाव गाबागाव वेबसाइटआव लिस्ट होगोन जेरै नोंथांमोना इन्डियान आर्मियाव एप्लाइ खालामदोंबा जइन इन्डियान आर्मि.nic.in आव नायनांगोन बिदिनो नोंथांमोना नेभियाव खालामदोंबा नेभिनि वेबसाइटआव नायनांगोन आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना टेनसन लानाङा डाइरेक्ट नायना लानो हागोन दा नेक्स्टआव जों थाङोबा आरोबाव मोनबावगोन नाथाय लोगोफोर गासैखौबो होयोब्ला गोलाव जागोन भिडिअआ बेनिखायनो नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय डिसक्रिपसनाव गासैखौबो फरायना ला जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो दा बेयाव जों नायबावबा मोनगोन लोगोफोर स्किम अफ एग्जामिनेसना बेबायदि माखासे मेथामेटिक्स जेनेरेल एबिलिटि थायो आरो नोंथांमोना बेबायदि नायना लादो माखासे टाइमनि खोथा दङ आरो कड नाम्बार थायो आरो मेक्सिमाम मार्क्स थायो नोंथांमोना बेखौ PDF फाइलाव डाउनलड खालामना नायजोबदो गासिबो डिटेल्सखौ मोननो थाखाय स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामना लानो दाबाव बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन आरो लोगोफोर मोजां मोजां साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेट मोनबाय थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो जुदि गोदानै फैदोंब्ला स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ